बेयावनो जिरायनोसै नामा रैसुमै दान्दिसे? रैसुमै आं दा बेलासियावनो थांनोसै नामाथाय? मानो? ओमफ्राय आब' गुमैमोन फैनो होननाया नोंखौ नायनो लुबैदों होननाया बोरै जानांगौ? नांलादो रैसुमै, दाहायनो थांनोसैमोन आङो। आरे मा जामारखो नोंलाय? नों सिरियास मार ना? औ रैसुमै, थारैनो आं सिरियास मार। रैसुमै, नों आंखौ लाजासे मोजां मोनदों ना ओरैनोसो मोजां मोनफ्लादों? सोमखोर, मा बुंनाय जाखो बे? माबायदि मोजां मोननांगौ जाखो? आन्दायबायसो आं नोंनि बे सोंनायखौ। आं नोंखौ जुलि लानो होननानैसो मोजां मोनबोबाय थादों सोमखोर। नों आंखौ फोथाय। बोरैब्ला सानोब्ला आं नोंखौ मोननाय नङा बादिसो सानो रैसुमै। मानोना नोंसिनि आइ आफाया आंखौ सुखुवा बादिसो खालामदों। बेनिखायनो आंनि गोसोआव दुखु मोनदों। बेफोरलाय कमन बाथ्रा। सोरथो बिमा बिफानि बायदि थांफेरजोबखो? सोरबा सोरबा बिमा बिफाया मोनहास'यै बाथ्रा सिमां सुजुलाबायनानै गाव गावनि फिसाफोरखौ मेरला गाब्र'होनाय नुबाय। दालाय माथो दाखालिसो जोंनि गामि खाथियावनो फिसाजोखौ गुबुननो जबरदस्ति हरबाय, दा खारबोफिननानै गुबुनावसो दंहैयोनो, न'आवबो फैफिनलानो। मा रैसुमै, नोंबो बिदिसो जागोन नामा सानैजों मोनलायाबा? मा थिग बुंनोबो हायाना। बिदिब्ला रैसुमै, नों आंखौ गारनानै थांगोन नामा? जानला मोनला खोथाखौ मानो बुंनो मोजां मोनो नोंलाय? थौ थांनोसै। थौदो होमबालाय रैसुमै।